खुलुमबाय इनसाइटनि बर'आव आं मिथु बर'आ मोनसे खौरां होनो आखायाव लादों। मंगलबारनि मोनाबिलियाव 28 नं गसाइगाव बियाबाव बिसायख'थियारि हिंसानि जाथाय जायो। रायजोआव जानो गोनां मोनबा बियाबनि उफ्रा बिसायख'थिनि समा साननैसोल' दंसै। बेबायदि समाव बिटिआरनि सिङाव थानाय 28 नं गसाइगाव बियाबाव जादों बिसायख'थियारि हिंसानि जाथाय। जाथायनि सायाव मिथिनो मोननाय बादिब्ला उफ्रा बिसायख'थिखौ लानानै 28 नं गसाइगाव बिधानसभा बियाबनि सिङाव बिपिएफ दोलोनि बिसायख'थि फोसावदिंनाय मेलाव बाहागो लानानै फैबाय थानाय समाव सराइबिल थानानि बेन्दोङाव थानाय दलगाव गामियाव बिपिएफ राजखान्थि हान्जानि गारिखौ सिनाय मोनै दुथांफोरा अन्थाइ खुबैनानै गाग्लोबो। सिनाय मोनै दुथांफोरनि गाग्लोबनायजों बिपिएफ दोलोनि सोद्रोमाफोरा फैनाय गारिया खहा जादों होनना बिपिएफ दोलोनि सोद्रोमाफोरा ओरैबादि बुङो। बे घटना जाबाय जों जाबाय रायमना प्राइमारि बिपिएफ कमिटिनि आरो आङो व्यक्तिगत रायमना बिपिएफ प्राइमारिनि सेक्रेटारि। दा जोंहा दिनै मोनसे प्रग्राम दङमोन गलायस्रि होननाय जायगायाव। बेहाय जोंनि डक्टर अनजालि दैमारि बिथांमोना फैदों, जोंनि रबिराम सारमोन 29 नं समस्तिनि एमएलए। दा गोबां आलासिफ्रा जोंनि बेयाव फैनायखाय जोंनिफ्रायबो बिथांमोननि कयेकथा बाथ्रा फोरोंनायफोरखौ बुंनायफोरखौ खोनासंनो होनानै जोङो जोंनि रायमना प्राइमारिनिफ्राय मथा-मथि जोङो गासै बिदिनो 15-20थासो गारि लानानै थांदों। जोंनिफ्राय बे ट'ट'खौ लायोब्ला 30थासो गारि थांदों आरोखि। माखासे ट'ट'आ सिगाङाव फैदों आरो नैबे गारिया जोंनि नैबेबायदि खुमब्रा गारि जों जायखौ होनो, बे गारिया 7थासो दङमोन। बे 7थासो गारिया जेब्ला मिटिं जोबनानै जोङो बेलासि फैबाय थादों, अब्ला फैबाय थाफुनाय समावहाय दलगाव होननाय मोनसे जायगायाव खोमसिनि सुजुग लानानै दाबसे जायगायाव एखे लामा सेरनिफ्राय बेबायदि खालामबाय। जोंनि गारियाव गाखोना थानाय मानसिफोरखौ जे डाइरेक्ट अन्थाइजों मानसिखौ एखे ग्लासाव खुइदों। माने ग्लासाव खुइना बेबायदि खुइदों, मानसिखौ डाइरेक्ट टार्गेट खालामनानै नाथाकारियाव खुइनानै माने ड्राइभारखौ खुइनानै माने गारिखौ बेलथाय होनानै मानसिफोरखौ नस्थ' खालामनायनि मोनसे टार्गेट आरोखि। बे टार्गेट बायदि बिथांमोना मावनानै गारियाव डाइरेक्ट अन्थाइया नांबाय। नांनानै ग्लासा बायजोबनानै ड्राइभारनाव नांबाय आरो नैबे बिथाङा खाथियाव जिरायदोंमोन जोंनिया। बे बिथाङा खाथियाव जिरायना बिथांमोन नांनानै बिनि मबाइल नांनानै अन्थाइया दा गारि सिङाव दङ। दा बे बेलायाव जोङो बेखौनो बुंगोन, जोंनि बे भारतबर्षआ मोनसे गणतन्त्र देश। दा जोंहा इलेक्सननि पारपासैनो जोङो मोनसे मिटिंआव थांदोंमोन इलेक्सननि सोमोन्दै। जों सोरनो माबायदि भट होनांगौ होनाङा बेफोरखौ सोलोंहैनो थाखाय। दा बेयावनो जोंखौ फैबाय थानाय समाव बेबायदि खामानिखौ मावबाय। दा जोङो बेखौनो बुंगोन आरोखि, जेन'बा जोङो दा रावखौबो बुंनो थाङा जोंनि गेजेराव बेबायदि एना एनिया जाहाथे जाया। जोङो इलेक्सननि थाखाय सोलोंनायाव जोंखौबो उदाङै जाहाथे मावनो होयो, उदाङै जाहाथे जोंखौबो इलेक्सन थुनो होयो। जोंनि बे गणतन्त्र देश हिसाबै जों जायखौ मोजां मोनो, जों जायखौ हामजायो, व्यक्तिगत हामजानाय मानसिनोथ' जोङो भटखौ होनो हानांगोन ना। बे हिसाबै जों जायखौ सापर्ट खालामो जों बेनो होखागोन। बिथांमोना बेयाव सोरखौबा माने बेबायदि इसेबां जरजबस्ति खालामनानै आक्रमण खालामलायनायनि बेबस्थाखौ जुदि लायोबा जोङो बेखौ निन्दा खालामगोन। मानो होनना बुङोब्ला प्रमद बर'आ जोंनो जेब्ला 2020नि 27 जानुवारियाव जेब्ला रेकर्ड खालामदों, अब्ला जोंनि बे बिटिआरखौ गोजोन सान्थि जायगा जाबाय, सान्थिनि जोङो मोनसे सक्ति खालामबाय होननानै बुंदों। दा बे हिसाबै जोंनो बे बिटिआर ओनसोलाव सान्थिखौ नांगौ आरो बेनिखायनो जोङो दा डिमान्ड खालामगोन, बिटिआर सक्ति जाखांनायनि उनाव, सान्थि एकर्ड जाखांनायनि उनावबो जुदि जोङो बेबायदि उदाङै लामा सामाजों जुदि बेरायनो हाया, सोरखौबा अन्थाइजों खुबैनाय, सोरखौबा बहाबा बिदि खालामनाय मोना गुना बेबायदि जाथायफोरनिफ्राय जाहाथे दानि बिटिआर गभर्नमेन्ट प्रमद बर' सारा जाहाथे जोंखौ बेफोरबायदि माने दुख निदाननिफ्राय एसे हेफाजाब होयो, नायबिजिरो, जाहाथे बेफोर जोंनावहाय पिस एकर्ड होननाय लोगो लोगो जों गोजोननाय बयजोंबो जों गोरोबनानै थानो हानाय जानांगोन। आरो बे जाथायखौ जाया मावदों बेखौ संदाननानै होनो थाखाय जोङो प्रमद बर'निसिम नारसिनदों। बिथाङा जेन' बेबायदि माने दुस्थु खामानि मावग्रा मानसिफोरखौ हमनानै जोंनो दिहुननानै होयो आरो नेक्स्ट टाइम जाहाथे गुबुनफोरखौ जायखि जाया मानसियानो जाया मानो, जायखि हारि, जायखि जाति, जायखि पलिटिकेल पार्टियानो जाया मानो, बेखौ जोङो रावखौबो बुंनो थाङा। बयबो जाहाथे साफ्रोमबो बिटिआर ओनसोलाव थानाय मानियानो जोङो गोजोनै थानो मोनो, गोजोनै जों गावबागाव लामाथिं थाबायनो मोनो, सान हर जाहाथे जोङो सान्थि भाबै हान्थिनो हायो, जों बेखौनो लुबैयो। आरो जोंनि बे दुस्थुखारिफोरखौ दिहुननानै होनो, जोंनो बेखौ समाधान खालामनानै होनो थाखाय जोङो बिटिआर गभर्नमेन्ट प्रमद बर'निसिम खावलायनाय थाबाय। एसेनो। दिनै प्रमद सारा सान्थि सुक्ति लाबोगोन होनदोंमोन, दिनै मानो असान्थि लाबोखो? दिनै बेबायदि जानो मोना ना। परिबर्तन सरखार होननानै बुंदोंमोन दिनै सारा दिनै मानो असान्थि सरखार लाबोखो सारालाय? बेबायदि जानो नाङा। दिनै गारिया हनै बायजोब्बाय, हनै ग्लास हानाय, खुथायाब्ला ड्राइभारनो बुंलाबायजोबदों थैगौमोन होनब्लाथ' आखायाबो बुजिजोब्बाय। बियो गारिखौ सालायनानै जायो।
प्रमद बर'आ होनदोंमोन खुनु बिदि जानो मोना होनदोंमोन दिनै मान असान्थियाव फैदों सान्थि सुक्ति लाबोगोन आं ना बुंदोंमोन दिनै मान असान्थि जाखो दिनै बयबो पर्टिकेल जानानै बयबो हक दं सोर जेव होगोन इलेक्सना बे गावबागाव गोसोनि गावबागाव उद्देश्य बयहाबो गावबागाव मोन्थाय दं दिनै माने फारागथि जलायसिनिफ्राय फैनानै मिथिङाव दिनै बे दंगौ बेबायदि जानो मोनखो प्रमद बर'आ दायथ' लानांगोन बेखौ जेन'बा बेबायदि दाजाथों इयुनाव मोजाङै मोजां जेनेबा भटखौ बयबो गावबागाव आखाइ मोनसेनि भटखौ गावबागाव गुरुत्थ' होगोन बेखौ अननानै प्रमद सारा मा खालामनांगौ समाधान खालामनांगौ जाहाथे बेबायदि दाजाथों जाहाथे इयुनाव बेबायदि दाजाथों मावदों बेखौ हमनानै जोंनो होयो जाया बेबायदि खामानिखौ मावदों बेखौ हमनानै होयो जोंनो सान्थि नांगौ जोंनो सान्थि नांगौ जोंनो असान्थिखौ जों लुबैया गोख्रोङै बेखौ हमनानै होनांगौ सारा अननानै गसाइगावनिफ्राय सनाराम मुसाहारि इनसाइड एनि बर'।